फुंनि 7टा बारनाय लोगो लोगो जोंनि हालोदखौ नायदो मा जम फैदों नै सानै मानसियाबो एकदम नाराथारनो खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग टिउसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बावबाय सबाय माजे फवारनाय महर लाना सोनाफोर दा ब्लग्सखौ फरा जोबोद नायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय क'क्राझाराव दिनै सोरहा बबे सेन्टाराव एग्जाम दङमोन दिनै फिथालायनो थांदोंमोन ना फुङावनो बेनिफ्राय आर्बान अफिसावथ' आं बारस'नो हायैयाव एसे थाथ'दोंमोन नालाय एड्रेस सोङो उमुक स्कुला अबेथिं थांनांगौ बायद' उमुक कलेजआ बेसेबां गोजान दंबावो ओमफ्राय आं सानबाय माने दिनै आंनाव मानो एफाबां मानसिफ्रा एड्रेस सोंखो आं माने बावजोबनानै दंमोन जे दिनै जे एग्जाम दङ जोंहा फंबाय बिनानावमोननि आब' आदामोननि आंनिफ्राय देरसिनाबो गैयै नालाय ओंखायनो होनबाय आङो बेनिफ्राय मा होनो आं बावजोबनानै दंमोन मिन्थिखायोमोन दिनै रबिबाराव एग्जाम दङ नेटआबो बन्द' जागोन होननानैहाय ओमफ्राय थेवबाबो माने बावजोबनानै दंमोन नालाय जि सानबाय थाबाय आं मा सोंबाय थाखो उनाव बिराद भिर लाजाया गामाखालि फिथा लायोबा एथ'बां भिरानो जाया दिनै मानो भिर उनावसो फटकके गोसोआव फैबाय आदसा दिनै फोरिखा ओंखायनो एभेलेबेल मानसि होननानै आरोना आंहाबो 5 ग्रेडनिया चालु सनाफोर 5 ग्रेडनि माने मा फिसालाया क्लास 5 नालाय 5 ग्रेड जाबाय आरोना स' आंनाव दा साख्रिनि थाखाय फरायनाय एनार्जि गैथ'ला आंनि थाखाय आरोना फिसालानियावनो आं फरायगासिनो दङ क्लास 5नि आरोना आरो फिसाजो अ माय गड स' जाय होदोंमोन बोरै जाखो बोरै माखो मोनलाबायदोंसै आरोना पस्ट खालि साख्रियाव हाबलाबायदो हादोंसै नायलांबाय होदो बिदिब्ला आं दिनै ब्लग सावरायनो जों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय आङो साहा थाहा लोंनानै एसे फिसालाजों जथा फाग्रोनोसै आरोना फिसाजो जेसेबां चान्स होयो इसिबांनो ओमफ्राय आं भिडिअखौ दा लाथ'ला मबाइलखौनो दांथ'ला नेटबो गैखाया जेबो गैखाया नङा होमबा बेसेबां चान्स मोनो फिसालाजों जथाजों थागोनसै आं सनाफोर दायो लोगो मोनफिनसिगोन आरो दे दिनै ओमफ्राय बयनिबो सुबिदा सान्दुङाबो मोजां ज्राव दुंनानै होगारबाय नङा होमबा नङाबाथ' लागाथार अखाबा खम दिगदार जागौमोन गारि मथर थांलाय फैलाय सान्दुङाबो दुंना होगारबाय मोजाङानो जागारबाय आरोना गोबां गोबावनि उनावसो दिनैसो आं आलारि बाथि फोजोंनो हाबाय गाइखेर गोथां बायदिसिना एसे दै सानसे सारस्रांनानै आलारि बाथि फोजोंनो मोनबाय आरोना गोसोखौ स्रां मोनफिनबाय जेसेबांनो अखा एसेबांनो गादा बुसिसि आंबो दङमोन आरोना 80 घन्टा लाबाय आंनो सनाफोर फिसालाजों जिरायफानो होननाया मा होनना बुंबावनो दसे फिसालाजों थालाय दसे हाबाफारि आरोना स' सान्दुंबो दुंदों नालाय जि जोम दुरुङाव जेबो गैला आरोना लेथ्रा नङा होनखाबायना अखा हानायखौ उफाय गैया ओरैबो गैला सनाफोर देखायथारदों आं दुरुंखौ लांदां बिसना सिट सोलायदों सुस्रांदों अखा हानानै एसे गोबाव सम अखा हानानै उन्दुयोबाथ' सान्दुं दुंबाथाय बिराद उन्दुनो बायोना बे बुस्थुआवहाय ओंखायनो सुस्रांबाय आङो दिनै आं जेबो बारा खामानि मावा फिसालाजों थाबाय थागोन सानदोंमोन बाट उफाय गैया खामानियाबो अखा हानानै सान्दुं दुंबा ओंखारना होयो स' दसे फिसाजों दसे जि जोम सुलाय एकदम सिं सागुलायबाय आरोना बेनिफ्राय भाग्य मोजां फिसाजोआ बै रुम खाथिनि आब'मोनाव एसे गोबाव थाहैदों जेने थेने खर' लोबसाव लोबसि ओरैबायदि साफा दुगैबाय आङो दिनैसो आरोना एकदम खुनुरुखुमसो फुला फुलि थायोमोन आरोना स' दिनै जि स्र' दुगैबाय आं रेजें मोनबाय आलारि बाथिबो फोजोंबाय सान्थियानो सान्थि आरो गोसोआ दा आदारा ओमफ्राय दिनै मैयाथ' आङो बाजाराव थांदोंमोन नालाय नै जोगोनार एसे लानानै फैदों टमेट' होनानै ओमफ्राय आंनि आसलि मालखौबो सोमनानै दोनखादों भाजा एवगोन आरोना बेखौनो आङो ओमफ्राय दालि मोनखाबाय खुनुरुखुम ओंखाम जानानै दङ लागायनानै लागोनसै टाइमाबो जाया नङा जाबाय 11टा जानोसै आरोना ओमफ्राय ओरैबायदि मेंदों सोरबा संनानै होयोबा जाखावथारसिगौमोन आङो होननाय बायदि आरोना सिखारनायनिफ्राय रेस्टआनो गैयाबासो फाग्लि एसेबो मालायनि संनाय जानो लुबैया जानो नङा होमबा उफाय गैया बयबो मिन्थिखायो नङा होमबा बिमा बुरैनि हालोदफ्रा ओमफ्राय सानैजों ओरै आलाय सिलाय गेलेगासिनो दङ बोरो आदायालाय माथो हारसिंसो जाबायलाय नों मा गारखुमा लांलायखो हा माला थाङो माला मायो समय हायो रब्बा ऊपर से 5 ग्रेडनि एग्जामनि तैयारी सोर बिमा बुरैना मा ग्रेडनि एग्जामनि तैयारी जोंसो मिन्थिलायसिगौ नङा होमबा सोरनाबा फार्स्ट ग्रेड सोरनाबा सेकेन्ड ग्रेड सोरनाबा नार्सारि ग्रेड आंना 5 ग्रेड ओमफ्राय बिमाफोरनि आंनि बायदि हालोदनि मोजां कमेन्ट बिमा जिरायफाय जोंसो ख'ख' मोखासो जालायलायो होननानै नंमारगौबा आंनाबो हालोदा बेबायदिनो जथाबफाबाय थाबाय नालाय नों उफाय गैया माखासेयावथ' जालांफाखागोनानो मोनसे मोननै जों मोनिफोरखौबो दासो बिसोरजों जिरायनानै मोनफिनफाबायना जोङो अरजाला बिमा बुरैफोर ओंखायनोथ' आं बुङो सोलोंनांगौआ मालाबाबो जोबनो थाङा होननानै आरोना सोलोंबाय था
दाथ' नै फिसाला गेदेरखौ फोरोंनानै जुदि एसे देरोबा गाव जुदि हारसिं एसे रोंसाबबायोबा फिसाजो उन्दैजों सोलोंफिनसैलै आंहा नार्सारि केजि जोबा नो टेनसन दै होआ बेबायदिनो एसे फ्राम एवनानै जागोन थालिर बालि गैया दालिया माबा थाव सेरिखासै टमेट'खौ दा एसे गारलाना होगोन लास्टाव हाथर हुथर जेबो गैया नालाय पापरखौनो दिनै बुरखांलायबाय सामफ्रामबो हाथर बहांबाय थानांगौ जाखो गोदाव सोरावलाय गोसोखांनायफ्राबो नंथाराहाय जासिन जाबायलाय लागाथार बेबु बिथै बेसेबा गोबावजों सान्दुं दुंनायनि अबस्था नङा होमबा जिफोरा जोंनाबो नै बयबो सुस्रांजोबनाय फेन्थेब बिसिबा गोबाव उन्दुबाय आङो गारखुमानो हाया जायै उन्दुनाय उफाय गैया आंबो दसे उन्दुबाय ओमफ्राय नै आरो उनावसो दुगैदों बिदाया आरो गावनियाथ' जोबनो थाङा ग्रोब ओंखारबाय थायो धाइट दुगामारि आयै 3:30 जाबाय आरो ना माखासे जिया रानबाय माखासे दहाय थिखोखांबाय दख'ना सख'ना एबार नै बेखौ लांनानै बेखौ लामनोसैलाय नै दा मैथाया जाख'नो हायाखिसै आंबो जानाय जाथारासै जाख'नो हाया फिथाइसो थायनोसै याद आ रही है तेरी याद आ रही है याद आने से तेरे जाने से जान जा रही है याद आ रही है तालजों सुरजों एकदम दुर की बात थेवबाबो मावनो दांनायाव एसे सान्थि लानानै रोजाबो आं सुनाफोर रानग'जोब्बाय सिबायफोर स्रां मोनलायनाय आरो थाबावबायसो हनै अरजाला आरोना दिननि जिफोरखौ दिनाव रानबा मोजां मोनोना बेनिफ्रायहाय मा होनो दाख्लैफोरनि बायदि कम्बलजों बुलायनाय थबां गरम जानाय नंला खोमाना एसे नामायलांसिगोन बायदि मोनदों आं गरमखौहाय अखा हानायनिफ्राय ग्राबनो लासैनो नामायलांबाबो जाबाय नोङो सेप्तेम्बरानो जोबगुलायनोसै नै होमबा नोङो मा जागोन अक्ट'बरावबो जुदि गरम होबावोबा होनाय नंला दां सनाफोर फुजा थुजा एसे थान्दा देलायनानै मोनजासिगोन जायफोरा मेकआप लागायो मेकआपखौ मोजां लागायनो मोनसिगोन आंहाथ' जेबो नङामोन अब्लाबो होनबाय आङो खनस्रांनानै लानोसैलाय ओमफ्राय जाम्बि आरोना स्टेन्डखौ लानानै जे स्रां भिडिअ खालामनांगौ गोजौ खालामलायनानै ओरैबायदि बावनानैसो थादों दासो गोजौनिफ्राय हाननो रोंदों आरोना मैया जा दोनदोंसै नुदों माबायदि मानसि दे नांलायाहाय आंना अबेबा सोनारनानै दोनबानो जायो नालाय बावोसो आरो जेनेबा सेल्फिखौ मालाय लानो सोरजों मानसि बुरजा लाबासो एसे गोजाननिफ्राय ओरै लानो हागौमोन ना बाट बेखौबो गैया मानसियानो गैयाबा ज' जाजाय सोरखौ लानो सेल्फि हारसिंखौलाय मा गोजानाव लाहरलायनो मा देखायनो नांथ'लायला आरोना बेनिफ्राय ओमफ्राय सासे आगैया ओरैबायदि कमेन्ट होदोंमोन माने आब' नों बे भिडिअ खालामबाय थानांगौ बे फारसेथिंनि मानसिया खोनायोना खोनाया होननानै आरोना स' खोनायो दां आगै मानो खोनाया जानो ओमफ्राय दा बायदियाव एसे फेनबो नालाय खमबो खोनायो खोमा बेनिफ्राय खोनाबाबो जेबो नङाना जेनेबा आंथ' गाज्रि भिडिअ खालामाखै गाज्रि भाषाथ' बाहायाखै नङा होमबा ओमफ्राय आं खिथाखादों इउटुब चेनेल दङ आंना पेमेन्ट मोनखांबाय आब' होननानैहाय मानो होनबा आं बोरैबा भिडिअ बानायबाय थाबा आंखौ सानगोन नामा गोदाव सोराव बखिगासिनो दं होननानै ओमफ्राय दाना पेमेन्ट मोननायखाय सनाफोर आंबो दाना खिथानानै लानो लाजिया आरोना बिराद दुगा जाबाय नोंसिनि अरनायाव आरोना बे दुगाया आंना जाबाय सनाफोर स्र'नो खनग'नो हाबाय जेने थेने खनखानाय बुस्थुखौनो बुग्लुंग्रा दङ नै गावहासो नानाथार आरोना जेने थेने दसे होखालाय दसे लाहोलाय बुग्लुंहोलाय उफाय गैया खनस्रांनो हाबाय मावनायखौनो मावबाय था जानायखौनो जाबाय था संनायखौनो संबाय था नङा होमबा जों हाउस वाइफ बिमा बुरैफ्रालाय बेनिफ्राय मा होनो बै जोनोमाव हले आङो पजिसनखौ सोलायसिगोन आरोना आं टारगेट लाखाबाय इसोरा जों सानैनि माबाखौ जराखौ आरो बानायनानै हरबावोबा बै जोनोमावबो फौजि बिथाङा बिमा जानांगौ आं बिफा जागोन आं बेनि खस्थ'खौ आं मावगोन ओमफ्राय आंनि खामानिखौ बे मावनांगोन आरोना बे बै जोनोमाव बेहा हिनजाव जिथोंसै बै जोनोमाव आंनो बेखौ फिसाय महरै नांथारला आरोना एकदम सोलायनो लुगैथारबाय आङो सोलायनो माने मा बिदि सोलायनाय नङा दे सुनाफोर बेखौ आङो बिजि महरै लानोसै ओमफ्राय आं हौवा महरै लानोसै आं दहायनिफ्रायनो बिदि सानखोमागासिनो दं आरोना बेथ' बिराद खस्थ' बेस्रा आं बदल होनो हायोमोनबा बिनि डिउटिखौ आं बदल होसिगौमोन बिदि सानो आरोना आङो स' बे साननायाथ' बहा जाफुङावनो बै जोनोमावनो जाफुंथोंसै आंना जायखिजाया बै जोनोमाव आङो गोरा जाखानोसै बिफा जानोसै आङो ओमफ्राय बे बिमा जाथोंसै जों साननाय बिदि जाथोंसै आरोना ओमफ्राय बिथांनोबो आंखौ नांगौ नांला बै जोनोमाव आं बेखौ मिन्थिला ओमफ्राय जुदि जों सानैखौ इसोरा जयै दाना हरबावोबा
बिदिसो जासिगोन इसोरखौ हजोंहाय एकदम रिकुवेस्ट खालामनानै ओहो एबार आंखौ एकदम बिनि हौवा दानानै हरदो बेखौ आंनि हिन्जाव दानानै हरदो होननानै आरोना बेफोरो जोंनि आखायावथ' नङा होमबा जुनाफोर इसोरनि आखायावसो मालाय इसोरा मोनसे दानानै हरखायो बयनोबो दालाय होना होनबा सोरबा बै जोनोमावबो आं बेखौनो मोनखाथों होननानै आंबो मोन्थों आंबो प्रब्लेम गैया खिन्थु बेहा आंनि हिन्जावसो जानांगौ आंसो बिनि हौवा जानांगौ बै जोनोमाव आं बे कमेन्टखौ नोंसोरखौ गालांनो थिननो नागिरदोंमोन जे बै जोनोमावबो सोर गावनि पार्टनारखौ मोनफिननो लुबैयो होननानैहाय सोरबा मोनफिननो लुगैयाबो जानो हागौना एला बिसिया आलदा फिसाया आलदा नायफ्लांदोंबा कमेन्टखौ आलदा होलांबा गुगु गागा बुलायनाय जाया होनबा जुनाफोर बे कमेन्टखौ दा होलांसै नांलायला आलदा कमेन्टखौ होलांदों लास्टआव एसे फान मारिदेरबाय आरोना आङो मोनबा लाफिनगोन बिथांखौनो बै जोनोमावबो जुदि इसोरा आं हरफिनोबा आरो नङाबा सोरबा हेट बेखौ मोनला नों बैजों थांदो होनना हरोबा बे आलदा खोथासै भगबाननि खोथासै खिन्थु मोनफिनोबा आं बेखौ एकदम बिसि महरैसो मोननो लुगैबाय आरोना अननो ओंखारबाय आं बेखौबो दाबसेयाव थानानै मावनाय आरो आंखौबो अननो ओंखारबाय आं जायगायाव थानानै बेहा आंखौ बदल होनांगौ आं मिथिला आं मिथिथारला एबार इसोरजों नांलायनानै फैगोन आं एनिवे सनाफोर खामानि दामानियाथ' बिदिनोसै साला मिरामिस जाबाय नालाय दहायो ओमफ्राय जि ओंखाम उखैगासिनो दं बिराद गाज्रि जाबाय आंनि देहाया आरोना गोसोआना देहाया हमनो हाला आङो थाबथां सिथां एसे साहा फुदुंनानै लोंनोसै आङो ओमफ्राय ब्लग्सखौबो दोनथ'नोसै सनाफोर फिसालाया उन्दुगासिनो दङ उफाय गैया फरिखायाथ' जोबाखै नालाय बारे बेनोसै खामानिया फरिखा जोब्बा एसे रुटिना चेन्ज जागोन आरोना बिसिना एसे डिउटिया सोलायबावोसो आलदायाव ओमफ्राय जोंना दा जों भारा थानायखायसो एखमबा बन्द'बा न'आव थांनानै जोंनाबो जायगाया सोलायो जुदि जोङो न'आवनो थानाय मोनबाथ' न'आवनो जायगायानो सोलायनो रोंनाय नङामोन जोंना स' आंहा बै नेक्स्टआव सोलाय थानांगौ बेहा जायगा दाबसेयावनो थानांगौ आं मिथिया ना मा होनो सोनाफोर एनिवे सोनाफोर बेफोरो मोनसे फानसो बा जुदि नंगौबा नंगौसै इसोरा मा खालामथोंसै आरोना स' जायफोरा आंनो बेखिनि ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय आङो थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय